SC and OBC. Karena bagi sebaca package sentori kelaka. Awan kana tiba सरकार पहिला amhai kita घोषणा खालामनानै जों oleh tini cabinet सिद्धान्त नागै अब जों खालायखा ST SC te OBC बरन बागै जों 1 लाख one time financial assistant थुमरिनाय 1 लाख खरिनाय अब 2 installment खरिनाय पहिला 50,000 ते second installment 50,000 अबे जों रां होनाय स्पेशल सिनि ST SC OBC नि बागै अब अंखाय चिनि कासे जों गाइडलाइन तोरि खालायगा मिनिमाम छात्र madhyamik एबा 12 मा जेखुन जाव बर 50% मार्क मानांनाय अब हैन 1.2 lakhs 2.5 लाख नि एल इनकम मांगनाय अब किसन गाइडलाइन तोरि खालायगा अब मानानि बागै ओंख्लाय जों कासा अबे खालायगा जों जत्त स्पेशल जों टेक्निकल कोर्स बा जोंनि प्रोफेशनल कोर्स फ्रम दि प्रोफेशनल कोर्स नि डाक्टर इंजिनियर porinairogno बा नार्सिंग porinairogno देवनि नि नन्दि फिशारि नि porinairogno फरेस्ट्री फिशारि अमहाय गोबां लाइन दङ आरो फरायखाय औ माननाय जों आरो तिनिरो गाइडलाइन नायखे माननाय जों प्राय 176 साइन kana डिपार्टमेंट आरो फरायखायनिरो नि इभेंट नि तेकासे प्रोफेशनल कोर्स फ्रम दिनि LLB फरायखे माननाय गनि आरो डिप्लोमा कोर्स दङनि कम हायके जे कोर्स फरायनाय LLM LLB नार्सिंग पैरामेडिकल अबहायराव तिनि MBA BBA अमहाय फरायखाय गोबां बाहाय प्रोफेशनल कोर्स बा टेक्निकल कोर्स दङ आरो जों एबेल खायमानाय ओमफ्राय जों दैबो जों क्लियार खालामनो मोसुगो जोंनि पोस्ट मेजर स्कलारशिप बा आबो तो माननाय नो दैट इज रेगुलार आबो तो आगे माननाय ताव माननाय लो माननाय किन्तु अमखाय एक्सट्रा बाबे जों जेब्रो चुगिया बनो जों रांगैनाय जेब्रो बट्टी खालामैया निता बायरा थां फरायमाया बा नि छात्र काहाम न बरो 70% 80% छात्र माजा किन्तु बरो पनाबा बरांकै आबार मागे जों हेल्प खायनो बागै अबसो स्टेट गवर्नमेंट अबसो सिद्धांत नाखा ते आबनो क्लियरलि सिनामसो हंखाय जोंनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट थांदि आरो कायसे पोर्टल खुलनाय अनलाइन सबमिट माखायनाय हायगबानो डिपार्टमेंट फायफानो सबमिट खायबानो पोर्टल सबमिट माखायनाय अनलाइन जदि खायनि हंखाय डिपार्टमेंट फाय नो जजब खायदि जों हेल्प खायनाय 20 तारिख जुलाई जिआबो अननाय अब पोर्टल अब वेबसाइट हादि आजारा जों ब्लग जानाय अब टाइम बाउंड जों रिजार्ट दंगो निरो दायति दिख्लाय जे परना मुसुनाय बायरे थांपना मुसुनाय बट जेखुनु अमहाय पर्सनल कोर्स पना मुसुनाय आबनो जों जाखसु दिनाय नो टाउन सदि दे अब मा खांख्लाय स्टाइपेन मायांनाय अबया स्टाइपेन माननाय अब आलादा स्कॉलरशिप माननाय अब आलादा नितो मखाय only for one time एक बार बंग माननाय निन कोर्स जि 5 বছর पनंथुम तै बादो के माया सुदो एक बार सि माननाय अनेक जों 3 बरस सायमानाव दिने 2 বছর कोर्स दङ 3 বছর कोर्स दङ 5 বছর कोर्स दङ अमाय कम दङ एराबो आबो 5 বছর माया only one time एक बार सि माननाय आबोगे आं तो चिन गार्जियन रनो आं कोइनाय निरो चिनि स्पेशल चिनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट और पाइना जजु खालायफिदि चिनि और अफिसार गावमा तंगन हेल्प फायनाय जे सियार निरो जों अलरेडी जों पत्रिका ब्रिनाय पत्रिका रिव्यू जों क्लियर के बुजाव रिनाय केबो कन्फ्यूज तांदि अब जत्त माने बागै निरो चेतना खायतोंदि आं खागाव गोबां माना फन खायबेखा अनेक बार बुचिया दं किन्तु जों खागाबो ओनली प्रोफेशनल कोर्स जे आर्ट्स पने रंके अब मांगला माने BA BSc अब मांगला ओनली प्रोफेशनल कोर्स मुदनाल दि तैनि टेक्निकल कोर्स पुरना कमानाय प्रोफेशनल जों बुजाव इवन आर्ट्स पन जे BA अन LLB खायनाय ल खायनाय अब माने डिप्लोमा खायनाय नुनि MBA खायनाय BBA खायनाय अब्राबो नमो जों रिनाय अब आं खागाव निरो स्राय स्रायखौ बुचिदि ते कामखौ बुचि आंखाय जोंनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट फागै निरो जजु खायबादि हामबाय सानताखौ सम